नै बेसेबांबा गरम सान्दुं दुंखावनाय रानखावनायनि उनाव दिनैसो अखा हाबाय। ओरैबायदि मोजां आरो दिनै बोथोरा लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों दसे रायज्लायनोसै होननानै लाइभ फैनाय जाबाय। थ' लोगोफोर नुजाफैदो लाइभआव जयन जादो आरो ना ओरैबायदि मोजां थान्दा मोनदों आरो दिनै बोथोरखौ। सानफ्रामबो गरम गरम थाबाय थानानै दिनै बिराद मोजां माने जोबोद मोजां मोनबाय आरो दिनै ना बेसेबां गरम गरम बोथोरमोन ना दे कमेन्ट खालामना फोरमायहर लोगो आं दिनै आबादारिफ्रा मिनिस्रांलायबाय। आबादारिफोरनि मेगनाव माने सुखुनि मोदै दा दिनैनि दिनाव ओरैबायदि सुखु जाबाय आबादारिफोरनि मोखाङाव माने बेसेबांबा साननि सिगांनिफ्रायनो जिंगासिबाय थादोंमोनना अखा नांगौ अखा नांगौ होननानै दिनै ओरैबायदि मोजां जाबाय आरो इसोरा अनबाय। लोगोफोर कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै? अखा हादोंना हायाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय। कमेन्ट बक्सआ लक जानानै दं नामा? हेल' लोगोफोर फैदो दसे लाइभआव दिनै गोबाव जाबायमोन ना लाइभ होथारो ओमफ्राय दिनै होनो नागिरदोंमोन बोथोरा बिराद थान्दा मोजांखाय रावबो गैयाना ओरैबायदि मोजां जाबाय दिनै बोथोरा माथो लाइभ फैदोंना जायाखै लाइभ लाइक खालामबालाय नोंसिनिथिं जुदि अखा हादोंबा खनसे लाइक खालामनो खोन्थाहरलाय। अखा हादोंबा लाइक हर खनसे। रावबो फैदों फैनायालाय सासे सानै साथामसिम फैदों ओमफ्राय सोर फैदों मोनथियासै आरोना लाइकबो होआखै आरो कमेन्टबो गैया। बिदि जानानै दं आरो प्रब्लेमा मा कमेन्ट सेक्सनासो लक जानानै दं नामाथाय मिथिला आरोना आं नायनोबो रोङाखै नालाय। खोरोमलायथारबाय दिनैबा ओरैबायदि खोरोमलायथारबाय आरो बिराद मोजां मोनबाय लोगोफोर बोथोरा दिनै ओरैबायदि माने मोनानिफ्राय हादों आरो हानायालाय। लोगोफोर नोंसोरनिथिंजाय हादोंना हायाखै अखाया खोन्थाहरलाय एसे। आदजोन फैदों ओमफ्राय दा कमेन्टबो गैया लाइकबो गैया सोर फैदों मिथियासै आरो। लोगोफोर लाइकबो होदोब्रा खनसे अननानै। गोबावजों दिनैसो खनसे लाइभ फैदों लाइक खनसेथ' होलायनांगौना कमेन्टबोथ' लिरहरनांगौना कमेन्टबो गैया कमेन्ट बक्सआसो लक जानानै दं ना मायोथाय